हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इनफर्मेटिव आरो जोबोद नलेजेबल जागोन। नोंथांमोना मिथिनानै लानो गोनां बे भिडिअनिफ्राय। नोंथाङा जुदि सासे इउटिउबारब्ला एबा इउटिउबार जानो सानदोंब्ला आरो नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबायब्ला एबा जाहांब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। आरो जाय बिथांमोना मनेटाइज जाखांनायनि उनाव गासैबो अके खालामजोब्बाय ओमफ्राय नोंथांनि एडसेन्सआव पेमेन्टआबो आपडेट जाबाय बाट एकाउन्टआव हाबफैयाखै अब्लाबो बे भिडिअखौ नोंथाङा नाय। जानो हागौ नोंथाङा बे भिडिअखौ मिस खालामोब्ला नोंथाङा बेफोरबायदिनो माने माबा मोनसे लामा नागिरनानै दङ जे आंनि एकाउन्टआव फैसाया मानो हाबफैयाखै, गुगल एडसेन्सआथ' जमा जाबाय, ओमफ्राय बायदि रोखोमनि खामानिखौ मावना लासिगोन गरबरनो ओमफ्राय नोंथांना एडसेन्सआनो डिजेबल जास्राना होनसै। जुदि नोंथाङा मनेटाइज जाबायब्ला बे भिडिअखौ नाय आरो जायियाबो नाय आरो जाखांनायनि उनाव जायनि गुगल एडसेन्सआव अलरेडि पेमेन्टआ $100 $200 जेसेबांखिनि जाया मानो $2000 बा $3000 हल्ड जानानै दं एकाउन्टआव बाट माबायाव गुगल एडसेन्सआव बाट एकाउन्टआव हाबफैयाखै अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा नाय। माब्रै एकाउन्टआव हाबफैगोन, मा मिस्टेक खालामदों नोंथाङा माखौ खामानिखौ दाबो मावनानै लायाखै, बे खामानिखौ मावोब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबगोन इन फिउचार। जोंनि गुगल एडसेन्सआ मनेटाइज जाखांनायनि उनाव बेफोरबायदि गासिबो एक्टिभिटि खालामजोब्बाय। जों गासिबो बेखौल' मिथियो जे आइडेन्टिटि भेरिफिकेसन खालामनांगौ, इनिफ्राय जोङो बेंक एकाउन्ट साबमिट खालामनांगौ, इनिफ्राय एड्रेस भेरिफिकेसन खालामनांगौ, जों बेखौल' मिथियोना। बाट जोंहा मोनसे खामानि दङ, मेन खामानिया बेनो जायखौ जोङो गासिबो मिथिजोबाखै खोमा, सोरबा मिथिनाय गोबाङानो मिथियो बाट मिथियैफोराबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन। बेनो जाहैबाय US टेक्स फर्म। बेखौ जों साबमिट खालामाब्ला, बे फर्मखौ जों फिल खालामाब्ला, बे फर्मखौ जों साबमिट खालामाब्ला जोंनि जिथु रेभिनिउ बे एडसेन्सआवथ' आपडेट जागोन बाट जोंनि बेंक एकाउन्टआव बियो हल्ड जानानै थागोन। बे एडसेन्सआव हल्ड जानानै थागोन, जोंनि एकाउन्टआव बियो फैसाखौ मोननाय नङा, जोंनि एकाउन्टआव फैसाया हाबफैनाय नङा आरो डाइरेक्टलि बुङोब्ला। सिगां बोसोरथाम सिगां नोंथांमोननो मोनसे स्क्रिनशट देखायनि। बोसोरथाम सिगां बा आराय बोसोरथामानो हमबाय बेयो आंनि टेक्स फर्म, बेखौ आङो फिलआप खालामदों। बै समाव माने ओरैबायदि माने गोदान आपडेट जालांबाय थायो नालाय, बे बोसोराव बेलेग प्रसेसमोन, बै समाव बेलेग प्रसेसमोन। बै समाव माने फैसाया हाबफैयोमोन खिन्थु 30% टेक्स दाननानै लाखियोमोन, 30%। अब्ला $100 30% दाननानै लाखियोब्ला बेसेबां खम फैसाया फैयोमोन। अब्ला बेखौ साबमिट खालामनांगौ, बेखौ साबमिट खालामनानै दोनखानांगौ। नोंथांनि चेनेला डलार जाथ'वाखैब्लाबो नोंथाङा बेखौ साबमिट खालामनानै दोन। अके, खनसे साबमिट खालामनानै दोनखाबा इन फिउचार माबा गोदान आपडेट फैब्लाबो बियो जेबो माबा गैला, माने खनसे साबमिट खालामदोंखाबाय नालाय। जेरै आं साबमिट खालामनानै दोनखादों सिगाङावनो, ओमफ्राय बोरै माबायदि फिल खालामनांगौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। आरो लोगोफोर मोनसे खोथा, बे फर्माव जोङो मिस्टेक खालामब्ला माबा मोनसे जुदि नोंथांनि साबमिट खालामनाया जायाब्ला बेयाव इन प्रग्रेस बा इन रिभिउआव थांगोन। बाट इन रिभिउआव थांबाथाय मालाबाबो फिक्स जाफिना, बियो इन रिभिउआवनो जाबाय थागोन। स' जोङो सानै हयै खामानिखौ माव। आरो जाय बिथांमोना बे टेक्सखौ फर्मखौ साबमिट खालामदों बा इन रिभिउ जानानै दङ अब्ला बिनि थाखाय आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन, नोंथाङा माबो बेखौ फिक्स खालामनो हागोन। लोगोफोर दाख्लैनि भिडिअआव जिथु कमेन्ट्स हरदों प्रम'सननि उइनारनि दिनै जाय जागोन, नोंथांमोना नायदो स्क्रिनाव। आं गेट इउटिउब कमेन्ट्सआव आं क्लिक खालामनि, टटेल बेसेबां कमेन्ट्स दङ बेयाव श' जागोन। लोगोफोर टटेल 56 कमेन्ट दं। डुप्लिकेट कमेन्टखौ आं बेयाव फिल्टार खालामनाय जादों। जाय बिथांमोना डुप्लिकेट कमेन्ट हरदों बिथांमोननि कमेन्टआ बेयाव श' जानाय नङा। अके, अब्ला आङो बेयाव दा टटेल 56 कमेन्ट्स, आं दा बेयाव स्टार्ट खालामनोसै। उइनारा सोर जायो लोगोफोर नायदो। उइनारा फैगासिनो। उइनारा जाहैदों गंगा SHG। बिथाङा मा कमेन्ट होदों? जोबोद मोजां आदा, आंहाबो नोंनि भिडिअ नायै सोलोंगासिनो, अन्नानै सापर्ट खालाम आदा। अके, थेंक इउ, सापर्ट खालामदों नोंथाङा। अभियासलि नोंथाङा उइनार जानो हाबाय। दा नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट्स खालामना खिन्थाहर। अके, बिनि उनाव आङो बे लिंकखौ आङो डिसक्रिपसन आरो आंनि कमिउनिटि पस्टआव आं होनाय जागोन। आरो जाय बिथांमोना बेफोरबायदिनो उइनार जानो सानदों बिथांमोना बिथांखौ थांनानै सापर्ट खालाम। आरो बे भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोना कमेन्ट हर, भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। अब्लानो नेक्स्ट उइनार नोंथाङाबो जानो हागौ आरो नोंथाङाबो गोबां साबस्क्राइबार मोनगोन। अके लोगोफोर, दा बिथांनि लिंकखौ आङो डिसक्रिपसन आरो कमिउनिटि टेबाव होनाय जासिगोन। आरो लोगोफोर मोनसे खोथा, नोंथांमोना इसिबांखिनि आंनिफ्राय माने नाम्बार बिहरो कमेन्ट्सफ्राव आंजों कन्टेक्ट खालामनो सानो, बाट बेयाव आंनि डिसक्रिपसनाव होनाय दंखायो, इन्स्टाग्रामनि, फेसबुकनि बायदि रोखोमनि इमेल आइडि बायदि रोखोमनि दङ। बेयाव नोंथांमोना एसे स्मार्ट जालाय जे माबोरैहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आं डाइरेक्टलि नाम्बारखौ प्रभाइड खालामनो हाया, बयबो खालामा बेफोरबायदि। आरो इउटिउबनि गेजेरजोंथ' आङो नैबे आंनि नाम्बार होननानै आं बुंनो हाया, खिन्थाहरनो हाया। आं नाम्बारलाय मा आं होनो हायो, बाट गुबुन
गुबुन माबाजों आरो गुबुन लामाजों इउटिउबनि गेजेरजों आं बेफोरबायदि हाया जुदि नोंथांनि चेनेलाव आरो माबाफोर प्रब्लेम जादोंबा इउटिउबाव आरो गुगल एडसेन्सनि बागै आं बिनि सोमोन्दै आं गोबां नलेज दङ आं बेफोरबायदिखौ आङो गोबांखौनो आं बिदि हेल्प खालामबोगासिनो दाबो आरो नोंथांनि चेनेलाव बेफोरबायदि प्रब्लेम जानानै दङब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव बा माबा बायदि बायदि रोखोमनि थ्रुयै नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हायो अके अब्ला नोंथांमोना बेखौ नायदो एसे स्मार्ट जादो आरो भिडिअखौ दा आं नोंथांमोननो खिन्थालांनो सानबाय जे टेक्स्ट फर्मखौ माबोरैहाय फिल खालामो अके अब्ला स्क्रिनाव नायलांबाय थादो अब्ला स्क्रिनाव नायलांबाय थादो लोगोफोर फार्स्टआवनो गुगल क्रम अपेन खालामबाय बेहाय अपेन खालामनायनि उनाव गुगल एडसेन्स टाइप खालामबाय सार्च खालामबाय गुगल एडसेन्स क्रम ब्राउजाराव सार्च खालामनानै बेफोरबायदि फैबाय फार्स्ट लिंक गुगल एडसेन्स बेयाव क्लिक खालामनांगोन एडसेन्स ओमफ्राय गुगल बेहाय क्लिक खालामबाय आं स्टेप बाय स्टेप खिन्थागोन लोगोफोर नोंथांमोना मोजाङै नायलां बिनि उनाव थ्रि डटआव क्लिक खालामनानै डेस्कटप साइडआव क्लिक खालामबाय बिनिफ्राय साइनिंआव क्लिक खालामबाय बेयाव साइनिंआव क्लिक खालामबाय बिनि उनाव नोंथांनि एडसेन्सआ बेहाय अपेन जाबाय बेफोरबायदि फैबाय दानिया गोजौआवनो दङ बेहाय गोजौआवनो दङ मोनसे नटिफिकेसन इम्पर्टेन्ट बेयाव दङ इम्पर्टेन्ट चेक इफ एडिशनेल टेक्स्ट इनफरमेशन इज रिक्वायर्ड फ्रम यू होननाय बेयाव मेनेज टेक्स्ट इनफ नुखागोन नोंथाङा ओमफ्राय मोनसे दं लार्न मोर मोनसेया दं डिसमिस्ड बेयाव नोंथाङा मेनेज टेक्स्ट इनफसो क्लिक खालामनांगोन आरो जुदि बेफोरबायदि मेनेज टेक्स्ट इनफ नोंथांनाव नटिफिकेसन गैया अब्ला नोंथाङा बे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै बेहाय पेमेन्ट्सनि अपसन मोनगोन बेयाव क्लिक खालामनानै पेमेन्ट्स इनफ नोंथाङा क्लिक खालामब्लाबो बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन अके बेफोरबायदि फैबाय बेफोरबायदियाव नोंथांनाव नुजागोन आरोखि जुदि नोंथांनाव नटिफिकेसन नुजायाब्ला बेफोरबायदि पेमेन्ट्सनि अपसनाव क्लिक खालामनांगोन ओमफ्राय क्लिक खालामनानै बेहाय मेनेज सेटिं दंना बेयाव क्लिक खालामनांगोन अके बेयाव क्लिक खालामबाय बेफोरबायदि नुगोन ओमफ्राय बेफोरबायदि नुनायनि उनाव गाहायाव दङ बयनिख्रुइ गाहायाव नुगोन नोंथाङा इउनाइटेड स्टेट्स टेक्स्ट इनफ अके बेफोरबायदि नुगोन ओमफ्राय बेफोरबायदि नुनानै नैबे पेन्सिलनि मार्कआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैगोन ओमफ्राय मेनेज टेक्स्ट इनफ नोंथाङा क्लिक खालामदो बेहाय मेनेज टेक्स्ट इनफ क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस नोंथाङा नुनो मोनबाय जे बेफोर फिसा फिसा नुयो मानो होनबा बे मबाइल स्क्रिनाव डेस्कटप साइडआव फिसा फिसा नुयो अब्लाबो नोंथाङा ट्राइ खालाम मोजाङै नायलांनो अके दानिया बेफोरबायदि फैनाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामगोन नैबेहाय एड टेक्स्ट इनफ दङ आं जुम खालामना खिन्थानि नैबे राइट कर्नाराव नै एड टेक्स्ट इनफ बेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय एड टेक्स्ट इनफ आं बेहाय क्लिक खालामबाय आङो एक्सप्लेन खालामनानै खिन्थाया लोगोफोर मानो होनब्ला एक्सप्लेन खालामनानै खिन्थायोबा भिडिअआ गोलाव जायो ओरैनो लं प्रसेसखा बेनिखायनो मेन आं डाइरेक्ट मा खालामनांगौ बोरै बोरै साबमिट खालामलांनांगौ बोरै बोरै फिलआप खालामनांगौ बेखौल' आं खिन्थालांगोन स्टेप बाय स्टेप अके नोंथांमोना नायलांबाय था मोजाङै बेयाव जेबो मिस्टेक खालामनाङा आं जेरै खालामदों नोंथाङाबो बिदिनो खालामबानो जाबाय अके ओमफ्राय बेयाव बिदि क्लिक खालामनायनि उनाव मेनेज टेक्स्ट इनफ क्लिक खालामबाथाय बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय गाहायाव दङ स्टार्ट फर्म अब्लासो जों फर्मखौ फिलआप खालामनो मोनसिगोन स्टार्ट फर्मआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन मोनसे दं केन्सेल मोनसे दं स्टार्ट फर्म बे स्टार्ट फर्मआव क्लिक खालामनाय बेयाव आं क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामब्ला नोंथांखौ बेहाय नोंथांनि जिथु गुगल एडसेन्स इमेलनि पासवर्ड बे पासवर्डखौ नोंथाङा बेयाव होनानै भेरिफाइ खालामनांगोन अके आं बेयाव पासवर्डखौ होनि अके नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि पेज अपेन जाबाय ओमफ्राय गाहायाव स्क्रल डाउन खालामनानै नैबेयाव फार्स्टआवनो नोंथाङा मा खालामनांगोन इउनाइटेड स्टेट्स टेक्स्ट इनफ बेयाव नोंथाङा फार्स्टआवनो इन्डिभिजुवेलाव सेलेक्ट खालामनांगोन इन्डिभिजुवेलाव टिक मार्क होनानै नेक्स्ट नोंथाङा क्लिक खालामनांगोन अब्ला आं इन्डिभिजुवेलाव क्लिक खालामनानै आं नेक्स्ट क्लिक खालामबाय नेक्स्ट क्लिक खालामब्ला गाहायाव मोनगोन नोंथाङा गाहायाव मोनसे दंबावो आर इउ ए सिटिजेन or resident of the United States बेफोरबायदि मोनगोन अब्ला बेहाय जोङो United States-नि जोङो मानसि नङा नालाय जोङो आउट अफ United States अब्ला जोङो बेखौ yes आव क्लिक खालामनाङा जों yes बा United States-निसो मानसि जागोन स' जोङो इन्डियानिसो नालाय जोङो बेखौ yes खालामालासिनो न'आव टिक मार्क होनांगोन बेयाव न' खालामदो ओमफ्राय नेक्स्ट क्लिक खालामबावदो ओमफ्राय आरो नेक्स्ट क्लिक खालामबावबा गाहायाव फैबावदो ओमफ्राय बेयाव जोङो select W8 text from type अके दा बेयाव जोंनाव मोननै दङ मोनसेया दङ W8BEN ओमफ्राय मोनसेया दङ W8ECI अके जों फार्स्ट
फार्स्टनिखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन बे फार्स्टनिखौ W8BEN अके बेयाव टिक मार्क होदो फार्स्टआवनो ओमफ्राय दानाबासो एबारसो स्टार्ट W8BN फर्म मोनगोन बेखौ नोंथाङा फिलआप खालामनांगौ अके बेयाव ध्यान हो मोजाङै नायलां लोगोफोर बेयाव स्टार्ट W8BEN फर्म बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव आङो क्लिक खालामबाय अके बेयाव क्लिक खालामबाय बेफोरबायदि अपेन जाबाय नोंथाङा नायनो हागोन बेयाव दङ W8BN टेक्स्ट फर्म गाहायाव दङ टेक्स्ट आइडेन्टिटी बेयाव अट'मेटिकलि नोंथांनि नामा फैखागोन एडसेन्सनि नामा नोंनि डकुमेन्ट्सनि नामा बेयाव फैगोन ओमफ्राय डुइं बिजनेस बे अपसनेल ओमफ्राय काउन्ट्रि रेसिडेन्ट अफ बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन बेयावबो इन्डिया सेलेक्ट खालामनांगोन बेयाव जोङो इन्डियाखौ सेलेक्ट खालामसै नोंथांनि काउन्ट्रिखौ बेयाव होबानो जाबाय बेयाव आङो इन्डियाखौ सेलेक्ट खालामबाय अके बेयाव जेबो मिस्टेक खालामनाङा ओमफ्राय DBA डुइं बिजनेसेस बेखौ नोंथाङा अपसनेल बेयाव जेबो फिलआप खालाम बेखौ जेबो होलायनाङा ओमफ्राय बेयाव जों काउन्ट्रिखौल' सेलेक्ट खालामनांगौ ओमफ्राय गाहायाव फैदो ओमफ्राय फरेन थिन दङ बेयावबो अपसनेल एक्सुवेलि ओमफ्राय US थिन अर SSN अके फरेन थिनाव जोङो मा खालामनांगोन बेयाव नोंथाङा नोंथांनि पान कार्डनि नाम्बारखौ बेयाव होनांगोन अके पान कार्डनि नाम्बारखौ गोसोआव ला अब्ला आं बेयाव पान कार्डनि नाम्बारखौ होनोसै अके आं बेयाव पान कार्डनि नाम्बारखौ होबाय ओमफ्राय नेक्स्टआव आं क्लिक खालामगोन नेक्स्टआव आं क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेयो टेक्स्ट आइडेन्टिटी अके जाबाय एड्रेस टु ओमफ्राय बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट एड्रेस बेयाव जोङो बेयाव टिक मार्क होनांगोन चेक खालामनांगोन बेखौ चेक मार्क होनानै ओमफ्राय काउन्ट्रि इन्डिया जाबाय ओमफ्राय स्ट्रिट एड्रेस बेयाव क्लिक खालामब्ला नोंथांनि जिथु एडसेन्सनि बे नामजों जिथु मेनसन अट'मेटिकलि मेनसन जाफैखागोन बेहाय नोंथाङा फिलआप खालामलायनाङा नोंथाङा नोंथांनि एड्रेसा बेयाव फैखागोन बेयाव टिक मार्क होबानो बेखौ खनसे क्लिक खालामब्लानो नोंथांनि गासैबो डिटेल्स एडसेन्सआव मा एड्रेस होदोंमोन बे एड्रेसा गासैबो बेयावनो फैजोबगोन लोगोफोर ओंखायनो एडसेन्सआव जोङो थार एड्रेस डकुमेन्टनि एड्रेसखौसो होनांगौ स' बेयाव अट'मेटिकलि बेयो केट्च खालामखाबाय बेनिफ्राय गाहायाव फैदो गाहायाव फैनानै माइलिं एड्रेस इज सेम एज पार्मानेन्ट रेसिडेन्ट एड्रेस बेयावबो नोंथाङा क्लिक खालामदो क्लिक खालामनानै दानिया बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामबावदो अके दा बेयाव बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय दा टेक्स्ट ट्रेटि बेयाव बुंदों इन्डिया एन्ड दा US हेभ ए टेक्स्ट ट्रेटि अके बेयाव जोङो येसआव क्लिक खालामनांगोन येसआव क्लिक खालामनानै नैबेखौ चेक मार्क होनांगोन बेखौ चेक मार्क होनायनि उनाव नैबेयाव आरो काउन्ट्रिखौ सेलेक्ट खालामनांगोन बेयाव जोङो काउन्ट्रिखौ इन्डियाखौनो सेलेक्ट खालामनानै होबावनांगोन बेयाव इन्डियाखौ सेलेक्ट खालामनांगौ मोजाङै नायलां लोगोफोर मोजाङै नायलां जेबो मोनसेबो मिस्टेक खालामनाङा अके बे टेक्स्ट ट्रेटि अपसन मोनबाय बेयाव जोङो नो दङ ओमफ्राय येस दङ जोङो येसआव क्लिक खालामनांगोन ओमफ्राय बेखौ चेक होनांगोन रेसिडेन्ट अफ दा फलोइं काउन्ट्रि अके ओमफ्राय बिनिफ्राय गाहायाव फैदो ओमफ्राय गाहायाव फैनायनि उनाव नैबेयाव दङ सार्भिसेस ओमफ्राय बेयाव मसन पिक्चार्स एन्ड टिभि ओमफ्राय आदार कपिराइट रयेल्टिस बेयाव मोनथाम अपसन दङ बेयाव बेखौ माखौ चेक होनांगौ बेखौबो मोजाङै नायलांदो लोगोफोर बेखौ एकदम साबधानियाव खालामनांगोन नोंथाङा मोजाङै खालामनांगोन नङाब्ला नोंथांनि टेक्सआ बाराद्राय दानगोन जिथु जोंनि भिडिअखौ इउएसएआव नायोब्ला बेसेबां आर्निं जायो बिनिफ्राय खम जागोन नोंथाङा माने टेक्सखौ नोंथांनिफ्राय बांसिन दाननाय जागोन बिनिखायनो जोङो बे मोनथाम बक्स दंना फार्स्ट सार्भिसेसआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय बे सार्भिसेसआव चेक मार्क होबाय अके सार्भिसेस चेक मार्क होनाय लोगो लोगो बेयाव मोननै बक्स अपेन जागोन बे मोननै बक्सआव जेनेबा मोनसेया दं आर्टिकेल एन्ड पेराग्राफ ओमफ्राय मोनसेया दं विथ हल्डिं रेट अके बे बक्सआव फार्स्ट बक्सआव आं क्लिक खालामबाय ओमफ्राय बेयाव आर्टिकेल 7 एन्ड पेराग्राफ 1 बेयाव सेलेक्ट खालामनांगोन बेखौ ओमफ्राय सेकेन्ड बक्सआव दङ बेयाव क्लिक खालामबा रिडिउस ट्रेटि रेट बेखौ 0% दोननांगोन अके बेखौ 0% दोननांगोन ओमफ्राय गाहायाव नैबे फार्स्ट बक्सखौ चेक खालामनांगोन बेखौ चेक खालामनानै ओमफ्राय नोंथाङा नायनो हागोन बेखौ चेक खालामबाय चेक खालामनानै नैबे मसन पिक्चार्स एन्ड टिभि रयेल्टिस बेखौबो चेक खालामगोन बेखौ चेक खालामनानै बेयाव आरो मोननै बक्स अपेन जाबावगोन बे मोननै बक्सआव बेयाव आर्टिकेल 12 एन्ड पेराग्राफ 2A बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय गाहायाव दङ विथ हल्डिं रेट बेयावबो क्लिक खालामनानै 15% रिडिउस ट्रेटि रेट बेखौ जोङो 15%आव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय गाहायाव फैबावदो गाहायाव फैनानै नैबेयाव आरो चेक मार्क होबावनांगोन नैबे बक्सआव बेयाव चेक मार्क होनानै आरो गाहायाव आदार कपिराइट रयेल्टिस बेयावबो चेक मार्क होदो बेयाव चेक मार्क होनानै बेयावबो आरो मोननै बक्स अपेन जाबावगोन बेयाव क्लिक खालामनानै आर्टिकेल 12 एन्ड पेराग्राफ 2A बेखौनो होफिननांगोन सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय बेयाव हल्डिं रेट्स बेखौबो 15% रिडिउस ट्रेटि रेट 15%आव नोंथाङा दोननांगोन बेखौ ओमफ्राय दोननानै नैबेयाव फाइनालि चेक होनानै खनसे चेक मार्क होनानै बेखौ नेक्स्ट खालामनांगोन अब्ला जेरै आं खालामदों बिदिनो मोजाङै खालाम लोगोफोर बिनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबाय अके
नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि पेज फैबावो बेयाव बुंदों एक्टिभिटीज एन्ड सार्भिसेस परफर्म इन US माने जोङो जोंनि जेबो US जों जेबो जों माबा गैया US सिम जोंना इन्डियायावसो जों एक्टिभिटी खालामगासिनो दं स' जों बेखौ न'आव क्लिक खालामनांगोन बेहाय न'आव क्लिक खालामनानै नैखौ बुंदों I certify that the services बेयाव चेक मार्क होनांगोन बेयाव चेक मार्क होनानै नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन नेक्स्टआव क्लिक खालामबा बियो 5 दान जाबाय टेक्स रिपर्टिं दान जाबाय ओमफ्राय गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नोंथाङा बेखौ बेफोरबायदि खालाम ओमफ्राय नैबेयाव I accept the paperless delivery agreement बेयाव चेक मार्क होदो बेयाव चेक मार्क होनानै गोजौआव माबा मोनसे थाबाय नामा नायनि अके दान जाबोजोब्बाय बेयाव चेक मार्क होबाय ओमफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामदो बेहाय नेक्स्टआव आं क्लिक खालामसै ओके नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि पेज फैबाय ओमफ्राय बेयाव नोंथांनि जेसेबां दानि फर्म फिलआप खालामदों बिनि PDF खौ नोंथाङा मोनसे PDF खौ नोंथाङा नायजोबनो हायो आरो बेयावबो नैबे डकुमेन्ट्स नैबेयावबो फर्म ओंखारखागोन बे फर्मावबो नोंथाङा नायजोबनो हायो बे PDF खौ नोंथाङा नायनो हायो आरो ओके अब्ला बेयाव I confirm that I have reviewed the generated text documents बेयाव चेक मार्क होदो चेक मार्क होनानै बेखौ नेक्स्ट क्लिक खालामदो नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बियो टेक्स्ट रिपर्टिंआबो डान जाबाय डकुमेन्ट प्रिभिउ बेबो डान जाबाय ओमफ्राय सार्टिफाइ एन्ड साइनिं बेयाव टेक्स्ट फर्म सार्टिफिकेसन बेयाव नोंथाङा चेक मार्क होदो चेक मार्क होनानै ओमफ्राय गाहायाव फैदो स्क्रल डाउन खालाम ओमफ्राय गाहायाव स्क्रल डाउन खालामनानै नैबेयाव I सार्टिफाइ आन्डार बेयावबो चेक मार्क होदो ओमफ्राय चेक मार्क होनानै नैबेयाव दङ यार बे यारखौ गोसोआव ला 2016 निफ्राय दासिम 2023 सिम बेसेबां एक्टिभ माबाफोर जेबो चेन्जिं जायाखै नामा बे फर्मखौ नोंथाङा फाइनालि जोंनि बे रानिं यारखौ होनांगौ एक्चुअलि रानिं यारखौ होबानो जागोन ओके जिखुनु 2016 निफ्राय लानानै दिनै बे बोसोरसिम बिनि गेजेराव होनो हायो बाट आं बे रानिं यार 2023 खौनो बेयाव होनो सानदों बेयाव नोंथाङाबो बेखौनो होबानो जाबाय 2023 ओके यार होखांनायनि उनाव बे डिसक्रिपसन एन्ड डेट बेयाव जेबो होलायनाङा ओमफ्राय यार होखांबाय ओमफ्राय गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नैबेयाव येस आरो नो दङ बे येसआव चेक मार्क होदो चेक मार्क होनानै फाइनालि बेयाव साबमिटनि अपसन फैबाय ओके लोगोफोर अब्ला फाइनाल बेयाव साबमिटआव क्लिक खालामनानै होदो बेयाव आं साबमिटआव क्लिक खालामबाय ओके साबमिटआव क्लिक खालामबाय बे आंनि टेक्स फर्म US टेक्स फर्मा फाइनालि डान जाबाय आं बेखौ कमप्लिटलि फिलआप खालामबाय नोंथांमोना नुनो हागोन ओके फर्म W8BEN एप्रुभ नै लोगो लोगोनो एप्रुभ जाखाबाय लोगोफोर बेयाव जेबो मिस्टेक गैया जेबो माबानांगौ गैया आं जेरै खालामदों नोंथाङाबो बिदिनो खालाम बेयाव माबा मोनसे मिस्टेक जायोब्ला नोंथांनि जिथु आर्निं बियो हल्ड जानानै थागोन एप्रुभ जानाय नङा बिनि थाखाय आरो बेलेग प्रसेस खालामबावनांगोन ओके लोगोफोर नोंथाङाबो जुदि टेक्स इनफरमेसनखौ दाबो फिलआप खालामाखैब्ला खालामनानै ला इन फिउचार नोंथाङा बावनानैबो थानो हागौ बेबायदियावनो गोबां माने पेमेन्टफ्रा हल्ड जानानै थायो बेंक एकाउन्टआव हाबफैया स' बेफोरबायदिनो प्रब्लेम जायो स' जोङो US टेक्स फर्म बेखौ जोङो फिलआप खालामखाथारनांगौ एकदमबारे बे सियर खाथार आरो लोगोफोर दै बेखौ आं जेरै खालामदों नोंथांमोनाबो बिदिनो खालामनानै ला जुदि नोंथाङा गंसे मबाइलजोंनो खालामलाय गंसे मबाइलजोंनो भिडिअखौ नायलाय बिदि खालामदोंबा गोरोन्थि जागोन हायोब्ला बे फर्मखौ फिलआप खालामनो सानदोंब्ला गुबुन मोनसे मबाइल ला बे गुबुन मोनसे मबाइलाव आंनि बे भिडिअखौ नाय ओमफ्राय स्टेप बाय स्टेप फल' खालामनानै नोंथांनि टेक्स इनफरमेसनखौ गुबुन मोनसे मबाइलाव फिलआप खालाम ओमफ्राय नोंथांनाव मोनसे इमेल फैगोन आं इमेलावबो थांनानै खिन्थाहैनोसै बे इमेलानो गुगोल पेमेन्ट्स इउआर टेक्स इनफरमेसन हेज बिन एप्रुभ होनदों आङो नैबे इमेल फैदों नै नोंथांमोना नुनो हागोन गुगोल पेमेन्ट्स इउआर टेक्स इनफरमेसन हेज बिन एप्रुभ ओके बियो एप्रुभ जाबाय लोगोफोर नोंथाङाबो बेफोरबायदिनो खामानिखौ मावनानै लादो ओके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै होदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार